हेल' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार रादाब लाना फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोनाथ' मिथिखागौ बिश्वजित दैमारि सार आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव माखासे दाङाबाजि सोलिगासिनो दङ आरो खाम्फा बरगयारिया दाखालै बिश्वजित दैमारिया फेसबुक पेजाव रादाब फोसावनाया नंखाय होनना बुंदों। दा बेनिनो फिननाय हिसाबै बिश्वजित दैमारि साराबो दिनै फिननाय होदों। फै बिदिब्ला जों फारि फारि मिथिना लादोनि। बिथाङा बुंदों बिश्वजित दैमारि सारा बर' गोरोबथानि ड्राफ्ट एबा मडेलिटिनि सोमोन्दै खेंफोरथि बड'लेण्डनि बारग' लेङाइ गाहाय आरो बिपिएफनि बुंथिगिरि मानगोनां मुस्रि खाम्फा बरगयारि बिथाङा आंनि फेसबुकआव जा बिबुंसार होनाय बेखौ गोरोन्थि होननानै खौरांगिरि मेलाव बुंथिदों। बेनि फिननायखौ आं गोसो गैयाब्लाबो थासारिनि थिननायाव होनांगौ जाबाय। सेथियावनो बिथाङा बर' गोरोबथा जानायनि सिगां बिनि रेबजेन्टखौ बिटिसिआ मोनाखै आरो बिश्वजित दैमारिया मिथियालासेनो नंखायै बुंथिदों। बेवहाय बिथांनि मा खैसारि दं बेखौ आं मिथियाखै होननानै बुंदों। बे बिथिङाव आं गोमोनाय मोनदों, मानोना बै समाव बिथाङा लेङाइ गाहाय जानानैबो बैफोर बाथ्राखौ मिथियालासेनो बोरै थाखो। मानोना 7 जानुवारि 2020 खालारावनो दिल्लीनि हम सेक्रेटारिनि चेम्बाराव बर' गोरोबथानि सायाव बिटिसि, आसाम सोरखार, भारत सोरखार आरो सोमावसारारि आफादजों बर' गोरोबथानि सायाव सावरायनाय जादोंमोन। बेवहायनो बर' गोरोबथानि ड्राफ्ट एबा मडेलिटिखौ बयनोबो राननानै होनाय जादोंमोन आरो बेनि सायाव माबाफोर दंब्ला थाबैनो फोरमायहरनो बिथोन होदोंमोन। बे सावरायनायाव बिटिसिनिफ्राय बै समनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथां रबिनसन मुसाहारि आरो बिटिसिनि सेक्रेटारि केरल नार्जारि बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो गांसे मावख'आरि लाइजामनि गेजेरजों बिटिसिखौ बे मेलाव हांख्रायहरनाय जादोंमोन। बेनि कपिखौ बयनोबो मिथिहोनायनि थाखाय बेवहाय होफानाय जाबाय। गाहायाव नोंथाङा नुगोन मोनसे कपि। दा बाथ्राया जाहैबाय काउन्सिलाव एसेबां गिदिर बिबानखौ रुजुननायनि उनावबो बेबायदि बाथ्राखौ मिथियाब्ला आरो मावख'गिरिजों बिथांमोनजों गेप थायोब्ला बियो बेसेबां गिख्रंथाव जानो हागौ। आरोबाव बेसेबां बिदि जालांखौ बिथाङा बेफोरखौ मिथिया। दा बिथांनि मिथियैखौ आं मा खालामनो हानो, आंथ' नंगौ बाथ्राखौसो बुंदोंमोन। नैथियाव बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बाथ्रा बिथाङा बुंदों दि बे जाफुंनायखौ बयबो बर'आनो लुबैखायो। बेनिखायनो बर' गोरोबथायाव जाहाथे थाबैनो मावफुंजायो, बेनिखायनो बेखौ बिटिआर गोरोबथायाव सोफादोंमोन। बे बाथ्रायाव आंबो गोरोबसे, नाथाय बाथ्राया जाहैबाय बै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ मावफुंनायनि थाखाय थांनाय एसेम्बलियाव बिलखौ पास खालामनो लानायखौ बिपिएफनिफ्राय बे बिलखौ दैखांनो नाङा होननानै सरकारखौ हेंथा होनाय जादों। बेसो बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्रा। बर' कसारि अट'नमास काउन्सिला बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि राव, हारिमु, रांखान्थि, सोलोंथायारि आरो बायदि गांनाय उखैनाय बेफोरखौ मावफुंनायनि मोनसे राहा। जुनियै दिनै जाफुंनिसै समाव बिपिएफ एबा बारग' राजखान्थियारि दैदेनगिरिजोंसो हमथा जानाया बेसेबां बिखा खामथाव बाथ्रा बेखौ बर' हारिनि सरासनस्रा सुबुंफोरासो मिथिसिगौ। अदेबानि दा बे बर' कसारि अट'नमास काउन्सिला आसाम सोरखारजों फिन मावफुंजानाय लामायाव फैफिनबाय आरो बेखौ दानसेनि गेजेरावनो मावफुंगोन होननानै आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिबाय। बेयो बयबो बर'फोरनि थाखाय रंजानायनि बाथ्रा। ओंखायनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ मिजिंथिनाय, दाबिनाय आरो हास्थायनाय बे बाथ्राया आलादा आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बर' गोरोबथा मावफुंनायनि मुङै आयेन खान्थिजों दाजानाया गुबुन बाथ्रा। थामथियाव बिथाङा बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिनि बाथ्रा बुंदों दि बेयो सिगांनिनो बाथ्राखा, बेखौ मावफुंनाया जेबो गोदान बाथ्रा नङा। आं बुजियाखै बिथाङा मा बुंनो नागिरदों। मिथिनाया मोजां, आलादा बिथोनगिरिया बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि दाबिमोन, नाथाय बेखौ सोरखारा दानानै होआखैमोन। गोरोबथानि सिगां जों बयनिबो खावलायनायाव आलादा बर' सेल हिसाबै गायसनजादोंमोन, नाथाय बेबो मोजाङै मावफुंजायाखैमोन। बेनि उनाव बे गोरोबथायाव बेयो मोनसे फारि हिसाबै हाबफादोंमोन। दा बे फारिखौ मावफुंनायनि मुङै बर' बिजोंनि आबुङै आलादा बिथोनगिरिया गायसनजाबाय। अब्ला बेयो बोरैहाय सिगाङावनो जाखानाय जाखो? ब्रैथियाव बर' रावखौ आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै हितेश्वर शइकिया बिथांनि दिनावनो जाखानाय होनना बुंदों, नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा रोखा नंगौना नङा। बेखौ दि आसाम सोरखारा मावफुङाखैमोन, अदेबानि बै समनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजआ खालि क'क्राझार जिल्ला आरो उदालगुरि साब डिभिजनावल'सोमोन। दिनै फिन गोरोबथानि गेजेरजों दुलाराय आसामावनो मोनफ्रोमबो जिल्ला आरो खोन्दो थोरफोसिम बे दाननि गेजेरावनो मावफुंजानाय जासिगोन होनना मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायबाय। बेखौ बोरै एसेबां गोरलै हाबा होननानै सानखो?
ओंखायनो बर' हारिनि बेसेबांबा गोलाव समनिफ्राय थिबोनाय आरो गोरबोजों हास्थायबोनाय बेफोर हाबाखौ मावफुंनो लानायाव आंनि गोसोआ मोजां मोननायजों बेनि थाखाय सोरखारखौ साबायखर बावदोंमोन। बेवहाय मा दाय जाखो आं बुजिला। अदेबानि मोनसे बाथ्राया रोखा, आंनि दोलोनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव आं बे बर'नि बेसेबांबा गिदिर बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानायखौ होबथानाय आरो बिटिआर एबा बर' गोरोबथाखौ मावफुङा होनना बुंनाय बेवहाय मदद गैया आरो आं बेफोरखौ मावफुंनायनिफ्राय गोजानाव थानो हानाय नङा होननानै बुंदोंमोन। बेखौनो जुदि खैसारि मावफान्दायनाय होननानै बुङोब्ला बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। बिपिएफ दोलोनि हेंथा हाबा मावदों होननानै आं बुंजानो हागौ, नाथाय आं बर' हारिनि हेंथा मावदों होनना बुंजानो हानाय नङा। नोंथांमोना नैबे कपिखौबो बिथाङा होदों प्रुफ हिसाबै। थ' एसेनोसै, जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।